Jangan ni aku naik ke dia. Sampai dah siap. Ya. Bang. Sare di sana. Sare fale manci job. Kasu manci job ada kena. Jangan orang kerlang kini, orang bahir aja kan yang lampu ini jangan proses tanamnya. Lepas kam dah ni tangga sini. Berat gorong tar lagi sah. Denihat. Har langkini jangan dosen ni mana. Oh, dasar gorong. Jadi sepang cycle mau tharla jadnang bayar kiman sepra. Gorong tharnalai. हम जिससे प्रार्थना करते हैं वो इन उपहारों को अपने आत्मा के संस्पर्श से पवित्र कर दे किए ओंखाम जानो थांनो नागिरदों आरोखि ओंखाम जाग्रायाव नायनि माबायदि नै लाइन जालायनानै दंखायो बा जेरैथिंबो अयथासार मानसि नै ओंखाम जानायावबो बेबायदि गोगोम मानसिलै अयथासार मानसि नायनानै फोजोबनो हाया दिनैहाय ओंखाम जानो थांनो नागिरदोंलै बिराद मानसिथार नै जेरैथिंबो माने सौसिनो हाया ओइ बयले गोलोमफ्रुजोब्बाय अयथासार मानसिखानो ओंखाम जाग्रा जायगायाव आरोखि ओंखाम जाग्रा जायगायाव फैदों जोङो बिराद गरमथार गोलोमजोब्बाय नैबेजों नैबेयावबो मोनसे गिर्जा आरोखि नैबेलायनो चइस बिराद मानसि जादों गरमानो मा ओंख्रि मोनजाखोब्रा बाबुफोर दे अमा बेदर ना नोंलाय दे साफागुरिनि स्कुला बेनो आरोखि साफागुरि स्कुल जादलागासिनो दङ मानसिफ्रा नै बहायनो जाहोदों आरोखि ओंखामखौ बावनो जादलाबायदों नैबेलाय गोबां मानसिफोर दङ ओंखाम जाग्राफोर नायबानो जाबाय नैबेलायनो सान्दुङाबो बिराद सान्दुं दिनैहाय अयथासार सान्दुं नै ओंखाम जादलागासिनो दङ दे কি খাওয়া দাওয়া হয়েছে হয়েছে টমেটো হয়ে আছে না দে খাও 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 पेट भरे खाओ नैबे ओंखाम नाजावग्रायाव थांनि दै नै बहाय ओंखाम नाजावगासिनो दं आरोखि बहाय नै मोजां माने लाइन औवा खाना होखादों गावबागाव जायगानिफ्राय फैनाय बेजों लाइन थांनानै नाजावनो हागोन आरोखि नैबेलायनो डाइरेक्ट बैसे आरोखि बैसे ओमफ्राय बहाय नाजावनानै ओरै फैनानै जाफैनांगौ आरोखि बेलायनो मोजांथार जायगाया जिरायना आराम जानो हायो बिराद साफा खालामना होदों फादारफोरा बेलाय मानोथो खाथिखौ फंबाय औ थारमाने ओरै एन्ट्रि खालामाखै आच्छा दे औ दे नै बहाय नायलांनि जोङो नै नैबाव ओंखाम नाजावफैगासिनो दङ नैबेलाय नाजावदों आरोखि दै ओंखाम नाजावनानै लांफैयो गावबागाव नाजावनांगौ आरोखि खस्थ' खालामनानै जाबाय नैबेजों ओंखाम ओंख्रिया दङ नैबेहाय नै नुबायना नैबे जायगायावनो आरोखि ओंखामफ्रा मा ओंख्रि फंबाय
लाब्रा आच्छा दे ओंखामा नै बहाय दोनबाय आरोखि बेनिफ्राय खुरनानै बेयाव लांना होयो आरोखि अयथासार मानसि जादों दिनैहाय गिर्जा सिङावबो बथिखा माने जायगा थोयैनि बाहेरायावसो ओंखारजोबलाबायनानै थानांदों आरोखि दिनैहाय नै बेफ्राय ओंखामा नै जानाय लोंनाय गासिबो बहायनो दंजोबो नै बिसोर खुरना हरग्रा आरोखि दै नैबेबा मा रुम ए थाफैग्रा गोजाननिफ्राय थाफैनाय मानसिफोर आरोखि नैबाव गरमथार लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनाय नंला आङो एसे नायलांबावनोसै दस्राजों ओमफ्राय भिडिअखौ आं दोनथ'सिगोन दसेनि उनाव नैबेजों थांनि गरमथार बिराद गरम नै ओंखाम खुरना हरदों आरोखि बाव ओंखाम खुरना हरनानै बैजों जाहैयो होखाबाय दा होखाबाय गरमा बाराद्रायो ओंखाम जानांसिगोनलै आंबो दसेनि उनाव नै मालाय ओंखाम जालागासिनो दङ गरम बारा भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर गोजोनथों बयनिसिमबो दोनथ'बाय उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन ओंखाम औ जायो नोंहायनो आरोखि ओंखाम खुरबाय ओमफ्राय बैजों लाना फैबाय बिदि जाहैयो जालांफैबाय एफाबां मानसिथ' ओंखाम नाजावनाय लाइन जागासिनो दङ हेस ओंखाम नाजावदों औ जाखांबाय नामा औ जाबाय आं औ बिराद लाइन हा आयो नायसनाखै भिडिअ खेबजानो गिनायाखैमोन नायखायाखै बियो ओमफ्राय दासो गरमथार बिराद बुरजा लाइन जागासिनो दं ओंखाम जानो लाइना बुरजाथारसै आं जाखांबाय बेसेबां लादो गेसावदां नाय मोजाङै